Kesam edisi hapang khalangnai rok kahamke samongklai manlia ngfano tabukni edisi hapango tongnai Tiprasa motha rangkisa manma boino kaisanulo kaisa hamkani samongbatang khlai tongo. Abo haikino tiri edisi habang bai khobjak habanok rengnok sakhamnorno judake pohoni lama reui tongmabo nugjagui tongo tabuk teruk. Abo haikino tini tangselo Khumpui Academy ni chelarok tongma Hostel Tei bwri tongma hostelo tamo jungjal birman kwsawi tong kaham hamia cheri nainani bagui TTDC habangni kaisa bodol thangui sogika aro manjaka TTDC habangni CEM Purnochandra Jomatia Iam Komal Koloi MLA Biswajit Koloi Akosong जों दिनै हस्टेल भिजिट खायनि फायखा स्पेशली अ जागाव मेंटेनेंस नि बिलाइखे नांगौ जोंनि एमले बिसोरजि कलय एमले मानब देबरमा तेबो जोंनि एम हेल्थ खायसो फायजक तेबो जोंनि लोकल नि लिडार्स बो दंगो जोंनि इंजिनियर दंगो ईई एग्जीक्यूटिव इंजिनियर पीओ एडुकेशन दंगो जों अ हस्टेल न ताबाव रेनोवेशन खायनायनि बागै जों तमा खायनि ना मंगुरि नायलेखा अ जागा फाइनो फायखा नेनि गोदोंमा रङै मेंटेनेंस खायमेनि बागै जोंनि फान क्राइसिस नि बागै ब्लै अ जागा प्रब्लेम उइ दंखा जों इनिशिएटिव नावै दंगो हाफानो जोंनि टिटि एडिसि नि फान नि कन्डिशन बिलाइखे हामया हानि बागै जों अमनो मुसुफानो खायबै मालिया ताबक जों खायनायनि बागै चेष्टा खायनाय जे जेकपानो जों अ खम्पै नि बयस दै गर्ल्स हस्टेल न जों काहाम के सनानाय दै बचिनि खम्पै एकाडेमी विद्याज्योति स्कीम नि जों रान माखा आरो जों ताक विजिट खायमाने या गुलो जों जे स्कीम नि रांमा माने आबो बाहायके दाइति पायरमानो बनो बोसों नायलेने एमने टोटल कैपेसिटी और आगे नि तंग माने 200 तंगो फियाबा थांनाय बोसोर जेबाबे हस्टेल नि डिमांड बारेखा बनो जों बारे रवै टोटल बॉयज एंड गर्ल्स नि 650 जना जों हस्टेल कैपेसिटी इंया फनो मारखा हिंगे और जागाव प्राय 268 और नि हस्टेल तंगो जूनियर सीनियर मिलुगै हिंगे तै बाद बाकी वो गर्ल्स हस्टेल तै सिनि सिक्ला हाम बबन अमाहाय जागारो जों एकोमोडेशन खायै ताबो आपातत माहायकी चले रय मा तंगो फियाबा सिनि हस्टेल नि कैपेसिटी नि साय गोबांखौ अ जागाव जों मा तंग रखा हिंगे जों बसकांगो बनो तांरनानि बागै 100 बेडेड हस्टेल बॉयज एंड गर्ल्स नि खायरनानि बागैबो जों इनिशिएटिव नायथं